हाय लोगोफोर आंनि ब्लगा दिनै जेबो नङा संनायनिल' आं दिनै संगोन सिब्रुजों ना खि बिदै संगोन ओमफ्राय फान्थाव भाजा आरो ना सुलजों आङो pwrla संगोन आरोना आरो बिनिफ्राय बायदि बायदि दंबावो आरोना माने दा नुलांसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला दा आङो फान्थावखौ एवनानै लाग्रोनोसै दा आं नाखौबो एवनानै लाग्रोनोसै नाखौ एवना दोनबाय आरो फान्थावाबो मोनबाय बेनिफ्राय दा ना बिदैखौहाय संगासिनो सिब्रुजों हाय लोगोफोर आङो दासो नुजाफैबाय मानो होनोबा आङो दहाय एसे लेथ्रामोन नालाय लोगोफोर सुबायबो माने मावबाय माबाय नालाय दा आं नोंथांमोन नुजानो हायाखैमोन आरोना लेथ्राखाय ओमफ्राय दा आङो ड्रेस गानब्रबलायनानै फैबाय आरोना नोंथांमोनजों नुजानो होननानै आरो नोंथांमोना आं नुजायाबा दस्राखौसो संदों सानगोन दा बेनिखायनो आं नुजाफैबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय मानो होनोबा हाखु दाखु जादों दिनै बाजाराबो जोंहा एसे लेट खालामनाय जादोंमोन नालाय दा बिनिखायनो लेट संनाय जाबाय नालाय दा हाखु दाखुजों आङो थाब फैनो हायाखै आरोना नुजानो हायाखै नोंथांमोनजों भिडिअ'हाय नङाबा आङो फार्स्टनिफ्रायनो नुजागौमोन आरो ओमफ्राय दा आंथ' माने भिडिअ'खौहाय मानो होनोबा आङो ब्लग बानायनो होननानै आं इंग्लिश सङा नालाय माने आंना डाइरेक्ट जाब्रबोसो आरोना लोगोफोर माने जाखानायखौसो माने बानायनाय जायो आरोना जागोनखौसो दा बिनिखायनो आङो हाखु दाखु टाइमाबो जाबाय नालाय जानायनि दा बेनिखायनो आङो थाब थाब संदों आरोना लोगोफोर आरो मोनसे खोथाया जाहैबाय आङो दिनैहाय माने फार्स्ट टाइम सिब्रुजों ना बिदैजों ना बिदैबो दं खिबो दं आरोना दा बेजोंहाय आङो फार्स्ट टाइम संगोन दा बेनिखायनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो होननानैहाय फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं संनायखौ आरो टाइमबो गैया माने आं हाखु दाखु संनोसै ओमफ्राय दाहाय मोनखांबा जानायखौबो आङो दिन्थिनोसै नोंथांमोननो आरो दा आं संनायखौ माने हायोबा दिन्थिलांबाय थानोसै आरो खेबनायावबो टाइम नांगौ जायो नालाय दा बिनिखायनो आरोना लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला थावदो एसे दाहाय माबा ओंख्रियाव नांखागौ एसे माबा दंबावदो मोननै जिरदो औ इंग्लिश संनायाव टाइम पास रायलायलाबाय थादों आरोना आङो माने मिउट खालामनानै दोनदों आङो भइसखौहाय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आरोना सिब्रुजों ना खिजोंना मोनबाय वाव ओरैबादि गोथाव मोदोमखाबाय नै नायद' नोंथांमोनहाबो सिब्रुजों ना खिजों फार्स्ट टाइम जानोसै ओमफ्राय ओरैहाय नै pwrlaजों नाजोंआ मोनहां मोनहां नै मोनथारनोसै गोथाव नुखाबाय दा गोथावनो माला मोननो सोंलायलायबाय आं जानो लुबैनाया हाला आङो फान्थाव भाजा आरो सिब्रुजों ना बिदै ना खि ओमफ्राय ओरैहाय दङ ना बाथोन दङ बेहाय ओमफ्राय बेयो जाहैबाय pwrlaजों नाजों आरो बेयो जाहैबाय मैयानि नामोन आरोना मोनानिमोन दा बेखौ जाफानोसै आरोना गारस्लायस्लायनो उलुमोनहाबो रुथुमनाबो जायै जायै आंगायलायबाय आरोना बेनिखायनो जों जानोसै आं बिदिबा होमबा जानोसै आंबो
ओंखामखौ जाग्रा हुदा दं आंहा गोथाव दा गोथावथार बिरादनो गोथाव ना ओमफ्राय सिब्रुजों ना बिदै जाफेरबायमोन दा जाफेराखै माने जाफेराखैना फार्स्ट टाइम जाबाय आरो ना जोंहाबो जाफेराखैमोन फार्स्ट टाइम दिनै जाबाय गोथावआनो आलदा साइसनिखा आरो ना जाबाय थानो लुबैथारो आरो जानो लुबैनानै दा मोनानि दोनबावबायसो बिराद गोथाव yum yum होनलायनांगौ आरो ना आं बे नाखौ जानो लुबैबाय थाखादोंमोन आरो ना बेनिखायनो जानायफ्राव बायहेरायाव जाबायना लोगोफोर थाम्फैया डिस्टार्ब खालामनो नागिरो थांगाखौ लायलाबाय आंबो होमबाबो डिस्टार्ब खालामनांगौ आरो जानो लुबैलायबाय दा आंनि इउटुबनि लोगोफ्रा जानो लुबैलायबाय खोमा जानो लुबैयाखै जायो सोरबा सोरबा आरो ओंखाम उखैनानै भिडिअ नायोना जानो लुबैखागोन आंबा बिराद जानो लुबैयो माने सोरनिबा सोरनिबा भिडिअफोर जानाय लोंनाय होयोना ओमफ्राय ओंखाम उखैनानै जुदि नायदोंबा ओरैबायदि जानो लुबैयो दायो जागौ नंलायथारो आरो जि गोथावलै ना गोथावआनो मोन्दों मोन्दों मोनलायलायदों नंबाय जाबाय थाथावनो जाबाय थाथाव ना नाखौ जानो हाबावलायलांसो आङो बेखौहाय गाबोन माबा मोनसे दोननोसै फ्रिजआव लुथु मोननो गुलु मोननो होमबा आङो लोगोफोर जाबाय थानोसै नोंथांमोनहा माने आरो आं जानायखौ नायबाय थाबा लुबैबावगोन बेनि थाखायनो आं जागोनसै आरोना आं जानायाथ' ओरैबायदि माबा जाखायो आङो उसुरफोर बायदि जाखायो मालाय बायदि ओरै स्टाइलनि जानो रोङा आरो आङो आंना गब गब जायो आरोना लुथु हामा ओंखाम जानायाव जोंना ना फिसाफ्रा डिस्टार्ब खालामथारो मिथिबायना बिराद गोथावलै फोरलाजों नाजोंआबो जोसामोन ना बे संनायावनो जोसा मोदोमलायखादों आरो फोरला जोसा दं नोंस्रा गैया माथो गैयाना दिनै ओंखाम लालायबावसिगोनसो आङो बाराबो जादों नङा दा बेलासियाव माबा दंना जिमा माने दिनैहाय अखा हादोंमोन नालाय फुङावहाय थांनाय जायाखिसै आरोना लोगोफोर बेलासियावसो लेंहरबाय आरो सारमोना बेनिखायनो दा 6टायाव थांनांगौ नंबा दिनै जुम्बासो दं दिनै जुम्बा दं दा नोंथांमोननोहाय आं खिथागोन आरोना आं माबायदि मोसायो दिनैजोंहाय माने सेकेन्ड टाइमल' जादों आरोना दाख्लै फार्स्ट टाइम थांबाय ओमफ्राय दिनैहाय सेकेन्ड टाइम जागोन आरोना दाख्लैना जानला मोनला जानायखाय आं भिडिअखौ होनो हायाखै लोगोफोर ओमफ्राय दिनैनिखौ आं होगोन आरो ससेबाबो होगोन आङो होमबा आं जाबाय थानोसै लोगोफोर दा जुम्बायाव थांनायखौ आं एसे देखायगोन नोंथांमोननोहाय होमबा दोनथ'नोसै ओंखाम दोनबावखावो दा नोङो नांला माथो नों नांला माथो आं एसे लाबावनोसै गोथाव आरो होमबा जाजोब्बाय आं नै लोगोफोर लांदां जाबाय नै
pwrla नाखौबो जाजोब्बाय ना बाथोनखौबो जाजोब्बाय ओमफ्राय आरो सिब्रु ना खि ना बिदैखौबो जाजोब्बाय ओमफ्राय मैयानि नाखौ जानो हायासै आङो उदैया बुंबाय बाराबो जाजानाय नङा दाहाय जुमबायाव मोसाहैनो हानाय नङा दा बिनिखायनो आङो ओंख्रिखौ जाजोबनानै मोनसे दोनबाय आरोना बाराबा मोदोम लेरो नालाय दा आं हामहोगासिनो दं नालाय लोगोफोर ओंखायनो माने एसे डाइटिंआव दं आरोना एसेल' जायो आङो बारा जाया बिदिब्ला सुहैनोसै बाय